लोगोफोर बयबो मोजाङै दंना आंबो मोजाङै दङ लोगोफोर जोङो नै लामायाव मानि थाखाय फैदों होनबा दिनै फट' शुट लानो फैदों आरोना मिनिनायाबो माने मबाइलजों फट' शुट लानो फैदों लोगोफोर दुखिया मानसि नालाय जेबो गैया उपाय गैया लोगोफोर फेसबुक पेज खुलिना लानानै ओरैबायदि खस्थ' मोनबाय इउटुब खुलिबाय इउटुबावबो फैसा खामायनो हागोन सानदोंमोन फैसा खामायनाया गोरलै नङाहाय लोगोफोर सानसे नों हाजिरा मावबा ओरैनो नगद 300 थाखा मोनो ओमफ्राय नोङो फेसबुकाव सानफ्रामबो फट' हगारबाय था मोसाबाय था रायलायबाय था फाग्लिसो जागोनहाय खर' मेलेमासो गाज्रि जाजोबगोन लोगोफोर बेखायनो आं इउटुबावनो फैफिनबाय आरोना इउटुबखौ गारनानै माने फेसबुकाव बास्लायदोंमोन आरोना नाव गंनायाव मा होनो बिदिखौ आगान होनानै माने आं ओरैबायदि खस्थ' मोनदों लोगोफोर बेखायनो आं माने इउटुबावनो फैफिनबाय आरोना ओमफ्राय दा बे दुब्लियाव मानि थाखाय फैदों होनबा जोङो मानिमुनि खानो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मानिमुनि खाथावथाव जोङो दसे फट' लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओइथिं दङ खारखाबाय सासे हाय लोगोफोर प्रेमिकायाबो दंफैयो आरोना ओमफ्राय दा प्रेमिका आं ज' मोसादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि माने सानदोंमोन आरोना खुलिबानो इउटुबखौ सिगां आरोना मोनसेयाव माने इउटुब खुलिबानो फैसा लगे लगे मोनखायो बायदि मोनोमोन आरो दा निजे खुलिना लानानै ओरैबायदि खस्थ' मोनबाय आङो बेबायदि माने खस्थ'खौनो जोनोमनिफ्राय मोनफेराखै होनना लानांसिगोन आरोना इउटुब खुलिनानै बांसिन आंना खस्थ'आ जाबाय आरोना ओमफ्राय दा आरोबाव सानदोंमोन मानसिफोरखौ माथो फेसबुकावबो बिराद फैसा मोनो होननानै दा फेसबुक पेज खुलिनानै लाबाय बेयावबो माथो हायाखै आरोना जेरावबो जेनबाय आङो फैसाखौनो मोननो हानाय नंला बायदि मोनबाय लोगोफोर नोंथांमोना अनहरदो आंखौबो आंनि चेनेलखौबो बेसेबां हायो सापर्ट खालामनानै शेयार खालामना होदों आरोना लोगोफोर मा होनबावनो फोरमायबाबो फोरमायख'नो हाला आङो आंनि दुखुखौ नै बे फोथार बारियाव फैनानै दिनैसो माने गोसोनि साननाय हनायखौ आङो फोरमायनानै लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जाहाथे भुल बुजिनाङा आरोना आं ओरैनो माने माखासे खोथाखौ डाइलगबो होदों आरोना होमबा लोगोफोर आङो माने उल्थां फाल्थां दिनै भिडिअखौ होनो होगोन होमबा नायसाबदो लोगोफोर आंना दाख्लि अनलाइनाव बिहरनाय बिबारा रज'बाय आरो नै बे मोनसे नैथिंबो ओमफ्राय नैयावबो दङ नोरैबो ओमफ्राय नैथिं आरोना बारबासो लोगोफोर नै जोंहा मोनाबिलिनि ओरैबायदि गिखायो माने इसोर नोंसोरखौ लाया दे साहा लोंनो नागिरबाय आरो नै साहा लोंनो लादों जोंहा फोथाराव मानिमुनि खाहैनानै मोसानाय रिल्स बानायनानै मेंबाय मेंनानै ओमफ्राय दा साहा लोंनो नागिरबाय आरो ना न'निनो मोसौ गायनि गाइखेर आरो ना ओमफ्राय नै बियो मा होनो काबुलि बुट रायलायनोबो रोंबावासो साना काबुलि साना इयो काबुलि साना रोङाखै साननाङा दै काबुलि साना इयो ओमफ्राय नैथिं जाबाय गाइखेर साहा आरोना लोंनानै लागोरनो लोगोफोर जों साहा लोंफुनायावनो जोंनि बिजावजालिया फन हरदों आरोना ओमफ्राय बेखौनो आं भिडिअ होना होबाय नोंथांमोना नायदों दे मोजां नुदोंमोन नोङो लाइक खालामना हरदोंना हराखै नायबाल' जायाना लाइकबो खालामना हरनांगोन कमेन्ट खालामना हरब्रा मोजां जादोंबा मोजां जादों मा फनाव बुंहरलायनांगौ नामा फनाव बुंहरलायनाङा ना नोङो कमेन्ट खालामना खोन्थाहर आगै नोंनि मोसानाया मोजांथार जादों होनबाथाय आं ओरैबायदि मोजां मोनगौमोन ना नंगौ नामा आब' होननानै रिप्लाय हरगौमोन आङो दे दाहाय खालामफिन मोजां नुदों ओइ दंखायो खोमा ना आंजों नोङो आंनो माबा नांगौलै 16 जन नांबावगौमोन होनबाथाय मनिटाइज जासिगौमोन आंना दै 16 जन बा जासिगौमोन माने आंना मनिटाइज होजासिगौमोन 16 जन नांगौमोन माने फल' खालामग्रा दा जिखिजा 16 जन बाखि जानानै दं आरोना कमप्लिट जानो थांगासिनो दं
बिदि नङालै आं जेनेबा आंना मनिटाइज होजासिगोन नालाय ओमफ्राय गैलाहाय आं रायज्लायबाय थानो नोंसोर साना जाजोबसै ना मिनिगासिनो दं आरो जा दे जा नोंसोरनो बानायनानै जा उदै आंना गाज्रि जाखादो माबा मनिटाइज जासिगोन नालाय आंनो 16 जन नांगौमोन माने नोंबो इनिफ्राय बानायहरलाय सानैसो अननानै प्लिज नोंखौबो आं खालामना हरफिनगोन आंनि नामखौबो लोगोफोर भिडिअ होनो गैयिखाय माने आं फन रायलायनायखौनो होना होबाय आरोना ओमफ्राय नै बिखौ जोङो लामायाव रिल्स बानायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर बेखौनो माने आं ससे होना होबाय आरोना लोगोफोर होमबा आङो भिडिअखौ माने दिनै गुसुङैनो लाबोनाय जाबाय आरोना बेखिनियानोसै होनबा बाय बाय